बिथांमोननो पावार नांगौ जोंनो मा नांगौ एमएलए नांगौ गावनि हारिनि खामानि मावनो सोमावसारनानै गोबां मानसि थैबाय गोबां खास्रि बिस्रि थासारिजों फैबाय दिनै मोजां समाव हारि जौगानायनि हाबा मावनांगौ लामा सामा दालां बानायनांगौ थांनाय 5 बोसोराव गोबां बानायबाय आरो जिखिनि आद्रा थानाय जोंहा थानसालि लुनांगौ गिर्जा लुनांगौ लामा बानायनांगौ बे गासैबो हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय जोंहा एमएलए देरहानांगौ आरो रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय 5 बोसोराव इएम जानानै गोबां खामानि मावबाय सा ओनसोलाव आरो दायो बिथाङा देरहालांनानै एमएलए जानानै बर' गोरोबथाखौ जोंहा सुफुंनांगौ जेरैखि जाया बर' गोरोबथाखौ जाफुंसार होनांगौ गामि सोनांगौ दङ सीमा बारायनांगौ दङ इउनिभार्सिटि कलेज लुनांगौ दङ गोबां खामानि जोंहा मावनांगौ दङ दा बेफोर खामानिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जोङो आखायाव लानांगोन आरो बेनिखायनो जे बिथांमोननि बायदि पावार थाखानि थाखाय नङा हारि सिबिनोसो जोङो राजखान्थि खालामनो फैदों दा नंखायनो गोनो गोथो गैया नोंथांमोना गोबाङानो आंजों एखेलगे सान्दुं गोसायाव सिडलियाव थानानै रेल लामायाव थानानै गोबां मानसियानो सोमावसारनाय बे निसिमा ओनसोलनि बे साहा ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोमावसारनायनि समाव पुलिस मिलिटारिजों जोबोद साजा होजानाय खस्थ' मोननांनाय मानसिफोर दङ दिनै हारिखौ बावनो नाङा गोनो गोथो जानो नाङा जों हारिनि थाखाय खामानि मावनोसो राजखान्थियाव फैदों फेरेंगा बिथाङा रनजित बसुमतारी बिथाङाबो हारिनि खामानि मावनोसो राजखान्थियाव फैदों मालायफ्रा सोरबाया गोनो गोथो गोबां नङै नङै खोथाफोरखौ बुङो बेफोरो आजिखालि ससियेल मिडियायाव नंनायनि नङैनि बानसावलाबायनाय बाथ्रासो रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो जोङो गोसोखौ एसेबां गुबुंले जानो होआखै जोंनि आत्माखौ एसेबां गुबुंले जानो होआखै आंबो 30 बोसोरसो गोबां हारिनि खामानि मावनानै फैनाय दा नंखायनो जोंहा गोबां बिदा फंबायफोर दङ जायफ्रा न' बां लुना लानो हायाखै गोबां गोरिब गुद्रा दङ जायफोर गथ'फोरखौ मोजाङै फरायहोनो हायाखै गोबां जोंहा दिनै मानसिफोर दङ जायफोर गावनि